दिनै गुवाहाटी कामरुप मेट्रो जिल्लानि सिङाव थानाय बड'ल भवनाव खौसेथि बर' सुबुं आफादा खुंगा गुथि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनो थाखाय आरसि कमिटिनो मावखुलि बेखेवनानै होनाय जायो। मख'जाथावदि बेखेवगिरि महरै खोला गुवाहाटी प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि महन कुमार बर'आ आरसि एबा बानजाय आफादनि गाहाय मावखुलिखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लायो बर' कसारी गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, मावफुं सोद्रोमा एम राजेश सरकी, लेङाइ आफादगिरि आरसि बानजाय आफादनि सुभाष बर', आरसिनि आफादगिरि अनिल बसुमतारी, गाहाय नेहाथारि बाबुल बर' आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि बड'ल मोसाहारि बिथांमोनाबो बाहागो लायो। लोगोसे गुवाहाटी जिल्ला ओनसोलनि गुबुन गुबुन बर'नि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेनड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।